तांसाल त्रिपुरा मथानि सिक्ला बदल एबाखाबा YTF नि फाउंडेशन साल ओ फाउंडेशन सालनो रगै खोवाई बखास्तिनि जुदा जुदा थायो YTF नि आदंरक गोबांमा लोको हामक्राइनि सामुं खलाई फुनखा कक्तमा खोवाई बखास्तिनि कमलपुर ब्लक नि बिसिङाव खबजांनाय जुदा जुदा थाइरग बरंनि ओ तांबातां रक खलाइमानि नुकजाखा ओ तांबातांगो फाइमानजाका खोवाई डिस्ट्रिक्ट सेक्रेटारि तपन देबबर्मा YTF खोवाई नि वाइस प्रेसिडेंट सुमित देबबर्मा सेक्रेटारि सीतेश देबबर्मा आबनो कारिबो कमलपुर ब्लक नि प्रेसिडेंट धीराज देबबर्मानो कारिबो जुदा जुदा आदंसं कक्तमा बरकनि ओ पान्डानि बिसिंतै बलं हगलाइमुं तै साखाम नग थाङै चुगया दुखुनि बरकनो चामुं नमुंबो पाकजाखा देर रिपोर्ट चुमुई टीवी फार्स्ट फाउंडेशन डे ओ फार्स्ट फाउंडेशन डे न रुगुई तिनि कमलपुर 45 असेंबली ओ कमलपुर हॉस्पिटल चुं काइसा जार जे पेशेंट तंनाय पेशेंट चुं मिस्टी ते फ्रूट चुं बिलि खाइका आगामी दिनाव चुं माहाय कर्मसूची यागन आरंनाय ब्लाड डोनेशन कैम्प मुंथो जे जगह तुई करे नि बेगो चुं व्यवस्था खाइनाय लामा कोरन चुं आंदोलन नखरनाय चुं आबाहाय कना बुबाग्रान जे तुइदुल मामबाय गेडा त्रिपालेन बासां नारगय चुं ते बासां दिनो फाइनाय साल रगबो चुं বিভিন্ন রকম জনমুখী কর্মসূচি চুং ইয়াগন আরংনাই এবং খাইনাই হিनै চুं दिनै यूथ फेडरेशन फाउंडेशन देव चुं समाय तांलाय तिनि फेडरेशन कमलपुरनि प्रेसिडेंट धीराज देबबर्मा फाइमानजा फेगासिनो खोवाई पॉलिटिकल डिस्ट्रिक्ट यूथ त्रिपुरा फेडरेशन नि वाइस प्रेसिडेंट सुमित देबबर्मा सेक्रेटारि सीतेश देबबर्मा ते फाइमानजा फाइनाय तिनि यूथ नि जत वारियर्स तिनि जे फाइमानजा वारियर्स हामबाय याफारो जे माहायका सुबासु खाइमा बागै बासां सालाबो ए त्रिपुरा यूथ फेडरेशन तेबो का हंकै सामुं तांगै बुबागान जे आइडियोलॉजी गेडा त्रिपालेन न बाहायके चुं गारा खाइमान आबनि वानसुगै चुं कमलपुर तेबो बासां चुं सामुं तानाहिनि चुं समाय तांलाय हामबाय पहिलानो चिनि मिडिया बाइरनो हामबाय याफारो तान बागै हिमालय तिनि चुं YTF नि फर्स्ट फाउंडेशन दे आबनो तिनि र अप्रास्कर बिसिव फ्लेक्टिस जागासिनो YTF नि तो पहिलानो हामबाय याफारो चिनि बुबाग्रानो ताम हिके जों तिनि बिनि तुइदुर मुंबाय जों तिनि YTF फर्स्ट फाउंडेशन दे खलाइजांमानि बागै तो ओ फर्स्ट फाउंडेशन खाइमानि जों अप्रास्कर बिसिमि 45 कमलपुर YTF ब्लक कमिटी YTF कमलपुर तो जों तिनि फर्स्ट फाउंडेशन दे उपलक्षे पहिला जों अप्रास्कर बाजार साफाय खाइनाय अबनि यागुलो जों थांनाय हॉस्पिटल कमलपुर आ जागा थांगै साखामिया बेमार रंनो जों फल किजा बागजोंनाय अबनि चिनि YTF नि पहिला जों स्टेप नामानि हामबाय तिनर तिनि फाइमानजाक फाइका खोवाई डिस्ट्रिक्ट पॉलिटिकल पार्टी नि YTF नि वाइस प्रेसिडेंट बरंगुनां सर सुमित बबो तिनर चिनि सोनरगिरिना बगै फाइजाक ते फाइमानजाक फाइका खोवाई डिस्ट्रिक्ट नि सेक्रेटारि बरंगुनां सर नि सीतेश तो फाइमानजाक फाइका खोवाई डिस्ट्रिक्ट ब्लक खोवाई डिस्ट्रिक्ट कमिटी नि मेम्बर सुमंत ते आरो आनि 45 ऑल कमिटी नि जों आरो तिनि फाइ मानजाक फाइका